साखिनायदो जा गुदुं बिथां साखिग्राया नुनायावनो गोथाव नुखाबाय बेसेबां गोथाव दा रुइबाय खुलुमबाय हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दा बाजार थांनो ओंखारदों मा लाबोनाय जायो नायनोसै ओमफ्राय नोंथांमोननो मा देखायलांनो हायो आं नाजानोसै आरो थ' नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो ना थ' बिदिब्ला ओमफ्राय नै लोगोफोर आंथ' बाजाराव भिडिअ खालामनाय जायासै ओमफ्राय बोरमा बेदर लानानै फैबाय आरो ना बिथाङासो संगोन बोरमा बेदरखौ आं सङाखै बिराद गोथाव सङो बोरमा बेदरखौ ओंखायनो आङो बिनि संनायखौल' जानो लुबैयो आरो ना सामब्राम गुफुर हाइजें जिरा नोंथां नों मेरिनेट खालामग्रोदो नालाय बेहा मालाय रानि नोंसो जाम्बा आंखौ मा होनदों बोराया आं रानिनो सोर रानि सोरलाय बुजिया नालाय खादो सोर बोराय होनदां नों होनबाय नालाय नुबाय मा होनदों आंना बोराया होनदों आं आं रेडिल' खालामनानै होगोन सामब्राम पियाज हाइजें सामब्राम गुफुर देनानै बिथाङा गावनो संगोन आरो मेरिनेट खालामनानै दोनसै बेखौ सिन्था खालामदो नोङो आं जाम्बा जाम्बाखायसो बिदि जाहैबाय खोनाबाय ओरैबायदि डायलग मारि संखायोना मिस्टार बसुमतारिया दा होनसै आरो संख्रि बानलु हालदै थाव लगायजोबनानै मेरिनेट खालामनानै दसे दोनो आरो बियो ओमफ्राय बिनि उनावसो सङो आरो ना ओमफ्राय आं बिनि संनायखौ बिराद गोथाव मोनो आरो जानो थ' ओंखायनो गाव फैबाथाय आङो बोरमाबाथाय गावखौसो संहोखायो आरो आं इसेबां मोजां रोंखायाबो आरो ना लोगोफोर बे बिथांनिफ्रायसो रोंखादों आं माखासे बुस्थुफोरखौ आरो संनाय खावनायफोरखौहाय जा मोजां लगायग्रोखाबायना बिथाङा जा गोथाव मोदोमनाय मोनो आं बिदि लगायबा नुबाय बेहाबो खोनाथों होनखाथारबाय भिडिअआव मिथिबाय बे दोनैल' नङा लोखियानो साखि दं आंनि माबाखौहाय दुखु दाहाखौहाय आरो मेगन आलौबायहाय हा जा गोथाव मोदोमखाबाय सुस्ता फाइभ सुस्ता गैया सुस्ता लाबोआखै खोबो नामा खोबनानै दोनथ'दो होमबा खोबग्राया सब रेडी हो गया दे संदो आलुखौ एवखाबाय जासिगोनबो नामाथाय आं ड्रेस चेन्ज खालामनानै लाग्रोनोसै
दिखागोन बेलथेनोसो गाबोन न'आव थांबा लांफैनांगौ नोङो ए गाबोन टिकेट लायनांगौ ना आच्छा मानि सिगनेसार ए आंनाबो मोजांब्रा गाराङा एसे औ बेसो ने बिबोनांफोरजों जि थेव थेव रायलायनानै संखायो हाबाब एसे खामबाय दा औ गोथाव मोदोमबाय औ एसे ब्राउन जाबावगोन माला मोननोसो नंखाबाय आरोना आङो माने बिथाङा बिराद गोथाव सङो नालायथ' आंबो ओंखायनो जानो बिराद लुबैयो आरोना आरो मोनसे ओंख्रिखौ बियो गोथाव संबावो बे जाहैबाय ना इलिसजों बेसरजों बिराद गोथाव सङो आरो बेखौबो थ' बेखौबो मालाबा नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोगोन आं दे एबार नेक्स्टआव फैबा संहोनानै बिथांखौ परफेक्ट कलर वलर सब टेस्ट होने से होगा कलर की कोई ज़रूरत नहीं साखिनाय जाथ'वा ना दे दा साखिनोबा लेंहरदो आंखौ बोरमा मस्ला देनाया गोसो होथारदों बिथाङा लास्टावसो होयो नालाय बोरमा मस्लाखौ फाइनालि ओंख्रि मोनबाय बिथां बसुमतारी संनाया ओमफ्राय दा बेखौ साखिनो थाखाय जों रेडि आरोना औ दरफा दरफा ओ हो यस औ जाबाय बस बस हो गया औ संख्रिनांगौ साखिनायदो जा गुदुं बिथां साखिग्राया नुनायावनो गोथाव नुखाबाय बेसेबां गोथाव दा रुइबाय बेदरा गुरै जाबाय दा गोथाव संखायो बिथाङा पारफेक्ट संखायो ओंखायनो आं बिनि बोरमा संनायखौल' जानो लुबैयो आंबो रोंगौ रोंनायालाय थावबो बिनिफ्रायनो रोंदों एक्सुवेलि बे बिथांनिफ्रायनो रोंदों आरो एसेल' नोंदां बेलासिबाय लोगोफोर ओमफ्राय ओंख्रियाथ' दहाय साना बिराद गोथावानो जादोंमोन बिथां बसुमतारी संनाया जाब्रेबाय बिथाङा बिराद गोथाव संदोंमोन नालाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबसै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन थ' थेंक इउ फर वाचिं बाय बाय